मा खालामदोंब्रा? हा? खालामदों? माने नों दिनैनिफ्राय लाइट बिलाबो फैला माने सलार लाबाय सलार स्ट्रिट लाइट नै अनबॉक्सिंग आरो ना? ओइ नों अरना दे रिमोटआ नै चकलेट बायदिसो रिमोट ओइ र' बे इन्सट्राक्टरसो ए फुटनो दे बे जाबाय नट बुलटु माजोंबा मारै जागोन नै फिसा बेटारि हाइ ए खुलदो दे माने बुखुबाय खुलिबाय आं माने मारै लायदों आं बुस्थुखौ नायदों माने बेसेबां वाट र' चार्जिं टाइम 4 to 6 hours नो वर्किं टाइम 12 to 14 hours होनबाथ' 12 घन्टा आरामसे जोंथ' 12 घन्टा नाङाना 10-11टासिम जोंथ' 3000 K वाटआ मा बेसेबांमोनब्रा सलार प्लेटआ चार्ज जाग्राया बेखौथ' ओरैसो नाङो Porbadı lan gidiyor. İmla gidiyor. İmla gidiyor. Ha? Öyle imla gidiyor. Orosun kaldı lan. Oh, naik tangan tuh ada. Sabzi kadı. Oh. ini bejeng gitu. Kenapa nih lu kak? Ini loh. Jadi on kasih lagi. रड लहा गैथ'आ नालाय औवाजोंनो नै दिनै उनाव लहा बायनानै खायफिनसै मोजाङै बरिया माला मोनायो जोंनो लेसासिनो जेबो नङा जाबाय आरो मोनसे दंबावो रिमटजों सोलायनो हायोब्रा बे हर जाबासो जोंखागोन ना दा जाबायना बरिया बरियाखा बोरैबा गोलैगोन ओरै खोबबानो जोङो ना नै आंना बिबिया गारि सिदे फुंनाय खोनायाखै नोंसोर पावारफुल Ini bibi garis sudah. Ay, galegan. Denang gua sama lha बायनानै खेबसेनो फिक्स बानायगोन र' बेखायनोथ' बे गोजौ होनानै आरो बिहरबावनांगौ 10थासो बिहरनानै बेखौ क्रि ओं ओइ जोंबायानो जोंबाय जलिलायबा नुदे नै बेबो जोंहांबाय फिसा जों दा हर जाबाथाय जोंबावगोन आरोखि बे दा जोंगोनब्रा बे आरोबाव मोनाबा एबार स्रां जोंबाय नै बरिया